आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अरुणोदय स्किम आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि मुख्यमन्त्री उद्यमिता महिला अभियान बे स्किमनि मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय गिबियावनो जोङो अरुणोदय स्किमनि बिगेस्ट आपडेटखौ जोङो सावरायगोन। बे आपडेटआनो जाहैबाय नैबे दाख्लै बावैसो आसाम केबिनेटनिफ्राय मोनसे डिसिजन ओंखारनानै फैदों। आसाम अरुणोदय स्किमाव जाय बिथांमोननि आखायाव बा न'खराव रेशन कार्ड दं बिथांमोननो आसाम अरुणोदय स्किमनि बिथांखिखौ होनो आसाम गभर्नमेन्टआ थांखि लादों। जाय बिथांमोना आसाम अरुणोदयआव सायख'जायाखै नोंथांमोना दा बे आसाम अरुणोदय 2.0नि लाबखौ लानो हासिगोन। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो माबायदि डकुमेन्ट नांगोन, नोंथाङा रांखौ माबेयाव मोनगोन, जोङो बेनि ए टु जेड डिटेल्सखौ नायगोन आरो बे आपडेटखौ सोर बुंदों जोङो बेनि ए टु जेड डिटेल्सखौ नायगोन। नैबे डिटेल्सआ दाख्लैयो ओंखारनानै फैदोंमोन 2024-25नि बाजेटआव बेयो ओंखारनानै फैखादों। आसाम अरुणोदय स्किमाव आरो आसाम स्टेटआव नैबे 2 लाख मानसिफोरनो आरोबाव गोदानै आसाम अरुणोदय स्किमनि बिथांखि होनो थांखि लादों गभर्नमेन्टआ। टटेल आसाम स्टेटआव 30 लाख मानसिफोरा आसाम अरुणोदय स्किमखौ मोननो हागोन। आरो बेयाव मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथां CMआ जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दं बिथांमोननो आसाम अरुणोदय बिथांखिखौ होनो थांखि लादों गभर्नमेन्टआ। नोंथांमोना थाबैनो बेनि एप्लाइखौ नोंथांमोना बानायनो हागोन। नाथाय नोंथाङा बे आसाम अरुणोदय स्किमाव एप्लाइ खालामनो मा डकुमेन्ट नांगोन आरो नोंथाङा रांखौ बबेयाव मोनगोन, रां मोननायाव बहुद प्रब्लेम जायो। मानो होनब्ला रांखौ मोनसे सिस्टेमनि जोहैसो आसाम अरुणोदयनि स्किमनि रांखौ सोनाय जायो। नोंथांमोना बे सिस्टेमखौ बुजियाब्ला नोंथांमोना दासिमबो गोबां मानसिफोरानो रांखौ मोननो हायाखै। नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय मा खालामनांगोन जोङो गिबियावनो नायग्रोगोन। दानिया जोङो नैबे डिटेल्सआव नायनानै बे अरुणोदय स्किमाव नोंथाङा गोदानै एप्लाइ जायोबा बेयाव एप्लाइ खालामनो मा डकुमेन्ट नांगोन आरो नोंथाङा बेयाव बेसेबां रां मोननो हागोन जोङो बेनि ए टु जेड जोङो डिटेल्सखौ नायगोन नैबे डिटेल्सनि जोहै। गिबियावनो नोंथाङा बे पुराना मोनसे बेयाव इलिजिबोल जानो थाखाय जाय बिथांमोना एक्स PRI मेम्बार बिथांमोनाल' बेयाव हायोमोन आरो बेयाव अनलि हिन्जाव मानसिफोराल' बेयाव एप्लाइ बानायनो हायोमोन आरो फेमिलि लिभिं कासा हाउस इन्जुरनि न'आव थानाय बिथांमोनाल' बेयाव एप्लाइ बानायनो हायोमोन। नैबेयाव होनाय दङ जाय बिथांमोना हौवा थैजानाय, सेपारेट फिमेल, फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट पार्सन, आनमेरिड गार्लस बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनो हायोमोन। नाथाय दा आसाम गभर्नमेन्टआ जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दं बे न'खरावनो मोनफ्रोमबो न'खराव बे अरुणोदय स्किमनि बिथांखिखौ होनो नाजादों। नोंथांमोना मास मोनफ्रोमबो नोंथांमोना 1250 बेखिनि रांखौ नोंथाङा मास मोनफ्रोमबो नोंथाङा 10 तारिखै बेखिनि रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथांमोना बेखौ वेट खालामनांगोन, बेनि एप्लाइआबो स्टार्ट जासिगोन। दानिया नोंथाङा बे अरुणोदय स्किमाव एप्लाइ खालामनो मा डकुमेन्ट नांगोन नोंथाङा नैबे पेजाव फैनानै नायनो हागोन। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा नैबे डकुमेन्टआव थुनांगोन। डकुमेन्टआव थुनानै नोंथाङा बेयाव डकुमेन्टखौ चेन्ज जानाय नङा, बे डकुमेन्टआ बे एखेयानो थागोन। नोंथाङा आधार कार्डनि गोनांथि जागोन, पान कार्डनि गोनांथि जागोन आरो डमिसाइल अफ आसाम नोंथाङा डमिसाइलनि गोनांथि जागोन। आरो नैबेयाव बेंक एकाउन्ट आरो बेंक पासबुक आरो फट' गांनै नांगोन बेयाव आरो नोंथांनि मबाइल नाम्बार, रेशन कार्ड थानांगोन नोंथाङा आरो इनकाम सार्टिफिकेट, सेल्फ डिक्लारेशन फर्म आरो आइडेन्टिटि कार्ड। नैबेयाव नोंथांनि भटार ID कार्ड आरो नोंथांनि एज प्रुफ सार्टिफिकेट नांगोन। अब्लानो नोंथाङा बे गोदानै जानो लागा अरुणोदय स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा रां मोननो हागोन। दानिया बेयाव मोनसे प्रब्लेम जानानै दंबावो। गोबां सायख'जानाय बिजाथिफोरानो दासिमबो रां मोनाखै। मानो थाखाय मोनाखै? मोनसे बेयाव प्रब्लेम जाना दं। बे प्रब्लेमानो जाहैबाय आङो बिनि सायाव गोबां भिडिअ बानायदों। बेनो जाहैबाय DBTआनो जाहैबाय बे मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे सिस्टेम बानायदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्टयै फैसाखौ गभर्नमेन्टआ दानिया सोआ। नैबे DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होनो बेखौ बे सिस्टेमनि जोहैसो
दानिया आधार कार्डनि मददाव नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोयो। नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायनांगोन आरो नैबे डिबिटि होननाय सिस्टेमखौ नोंथांनि नैबे डिबिटि होननाय सिस्टेमा अन जानांगोन। अब्लासो नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि जिखि जाया नोंथाङा स्किमनि फैसाखौ नोंथाङा मोननो हागोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव गोदान स्किमनि मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि नोंथांमोना जुदि एप्लाइ बानायदों, नोंथांमोना जुदि नैबे डिबिटिखौ बानायबाय, नोंथांमोना बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौबो नायगोन। जुदि नोंथाङा बानायबायबा नोंथाङा बेखौ नोंथांनि डिबिटिया अन जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो दानिया बेखौ नायदिनि। जाय बिथांमोना अरुण'दय स्किमाव एप्लाइ बानायनानै रां मोनाखै, नोंथांमोनाबो बेखौ चेक बानायनानै बानो जाबाय। आङो देखायनि नोंथांमोननो नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो। नोंथाङा गावबा गावनि बेंक एकाउन्टजों डिबिटि कानेक्ट जादोंना जायाखै आधारजों, नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन UIDAI। नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बेनि सायाव गोबां भिडिअ बानायदों, थेवबो गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों अरुण'दय स्किमनि रां मोनाखै आरो PM किसाननि रां मोनाखै आरो दा सोनो लागा सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौबो गोबां मानसिफोरानो मोननाय नङा। मानो होनब्ला बे नैबे डिबिटिया गोबां मानसिनियानो इनएक्टिभ जानानै दङ। नोंथाङा बेखौ एक्टिभ दंना गैया नायनांगोन। आङो बेनि सायाव गोबां भिडिअ बानायदों, थेवबो आङो बेखौ खेबसे देखायबावनि। जाय बिथांमोना गोदान भिउआर, नोंथांमोना बेखौ चेक बानायबानो जाबाय। बा जाय बिथांमोना बेंकआव थांनानै डिबिटिखौ कानेक्ट बानायबाय, नोंथांमोना डिबिटिया लिंक जादोंना जायाखै नोंथाङा नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन। नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनावनो बेखौ चेक बानायनो हागोन। नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन UIDAI। नोंथाङा बेखौ सार्च खालामना होबानो जाबाय बेबायदि। आङो लोगोसे बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव थुनांगोन माइ आधार। नोंथाङा बे माइ आधाराव थुना नांगोन। जोङो बे माइ आधाराव थुबाय। माइ आधाराव थुनानै नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आधार सार्भिस। नोंथाङा बे आधार सार्भिसाव थुनानै होनांगोन। जोङो बे आधार सार्भिसाव थुबाय। आधार सार्भिसाव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आधार लिंकिं स्टेटास। नोंथाङा नैबे आधार लिंकिं स्टेटासाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज एवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों लगिन। नोंथाङा बे लगिनाव थुनांगोन। जोङो बे लगिनाव थुबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज एवगोन। नोंथाङा नैबे इन्टार आधार नाम्बार, नोंथाङा नैबेयाव आधार नाम्बारखौ बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव लगिन उइथ OTP नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव आधार नाम्बार आरो नैबे केपसाखौ बहायनानै नैबे लगिन उइथ OTPआव जोङो थुनानै होनोसै। दानिया जोङो बेयाव OTPखौ बहायबाय। नोंथाङा नैबे लगिनाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे लगिनाव थुनानै होनोसै। लगिनाव थुना होनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे बेयाव पेज एवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेंक सेडिं स्टेटास। नोंथाङा बे बेंक सेडिं स्टेटासाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज एवगोन। नोंथाङा नैबेयाव गोजौआव नुनो हागोन कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खोथैनांगोन आरो नोंथांनि बेयाव आधार नाम्बारा नैबेयाव थागोन आरो नोंथांनि बेयाव बेंक नेम, मा बेंकआ डिबिटि कानेक्ट जानानै दं, नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंकनि नामखौ नुगोन आरो बेंक सेडिं स्टेटास मेन बुस्थुआ बेनो बेबायदि एक्टिभ खोथैनांगोन। बेयाव एक्टिभ खोथायाबाथाय नोंथाङा रां मोननाय नङा। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनियानो जा स्टेट गभर्नमेन्टनि स्किमनियानो जा नैबेयाव नोंथाङा माब्ला बे डिबिटिखौ कानेक्ट बानायदों बेनि डेटखौ नोंथाङा बेयाव नायनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदानै डिबिटि लिंक खालामदों, नोंथांमोना बे प्रसेसआव थांनानै बेबायदि नायनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुप बा अरुण'दय स्किमाव बा PM किसानाव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदों, रां मोनाखै बा बानायनो सानदों, नोंथांमोना बे प्रसेसखौ थांनानै बेबायदि खेबसे नायनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथांनि डिबिटिया बेबायदि एक्टिभ खोथैदों अब्ला नोंथाङा 100% नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि जिखुनु हक नोंथाङा स्किमाव एप्लाइ खालामा मानो बेनि रांखौ नोंथाङा 100% मोनगोन। आङो बेनि प्रसेसखौ बारंबार देखायबाय थादों जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोरा गासैबो बेबायदि
खामानिखौ मावनानै लायो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि स्किमनि गुबुन गुबुन स्किमनि रांखौ मोननो हायो। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।